जोंहा दायो नै मर्निं टाइम फुंनि सम मा होनना बुङो मानसिफ्रा ब्रेकफास्ट खालामबाय थादों ओमफ्राय जोंहा सार्भिस टाइमा जायाखै सार्भिस टाइमा जोंहा मा होनना बुङो 9 AM निफ्राय जागोन जोंहा नै बिथांमोना मा होनना बुङो ब्रेकफास्ट खालामखांबाय आरो नै मेडामा मा जाखो मेडाम बिरियानि चिकेन बिरियानि ना दे नै बिथांमोना खालामखांबाय ना ब्रेकफास्ट न मम'बो जाबाय दे थिगानो जानायाव मोजांखाना दे थिग दङ नै मा मोनजादों खिर अरुणाचलनि प्लेटआव बेसेबां लादों 20 थाखा गोथाव ना मोजां माथो जाजायो ना नै गोबां भिर जादों आरो ना माने जोंहा डेलिगेट फैनायफोरा गोबां भिर जादों दायो नै गोबां मुवा बायदों नै बियो आपादानिनि नैबे सेखा बेयो बहुद दाम नोलै सिखाया 2000 3000 बिदिनो दङ आरो ना बिथिं नै गोबां भिर जादों जोंहा दखानफोराव नै बेयो जाहैबाय जोंहा मा होनना बुङो जोंनिखि लकेल मा होनना बुङो इमानुएल बेप्टिस्ट चार्च नि बेयो फुड स्टल माने लकेलनि आरो बिथांमोना नैयाव दखान होदों नै बिराद भिर ओमफ्राय नैबेयाव जोङो रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन आरो ना बेयाव डेलिगेटफोरनि रेजिस्ट्रेसन खालामनाय बियो बेयाव मा होनना बुङो नैबेयाव रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन नै बिथिं रेजिस्ट्रेसनाव जिरायग्राफ्रा बिथांमोनानो ओमफ्राय आरो नै बिथिं जोंहा मा होनना बुङो ट्रेडिसनेल बेयाव मा होनना बुङो दखान दङ बेयाव बिथांमोननि गाननाय जोमनाय मोनो फानो नै मा होनना बुङो बिथांमोननि कालसारनि नै आङो बेयावनो गाले गांसे लाबाय आरो ना बिथांमोननि ट्रेडिसनेल गाले जोंहा नै गलमानि पास्टरखौ दिनैसो लोगो मोनदोंलै थांनोसैयावसो बिथांखौ दासो लोगो मोननाय जादों आरो नैबेयावनो आरो बिदिनो गोबां मुवा फानदों बेयाव जेकेटबो फानदों नै दिनै लास्ट सेसन नालाय बेनो माने दायो जोंहा प्रग्रामा जाथ'वाखै जागोनसो आरो प्रग्रामा बिथिं नै माने बिथांमोनाबो डेलिगेट नै लकेलनि नङा दे बिथांमोनाबो गोजाननिफ्राय फैनाय नै आदैया मोजां ना दे थांनाया दा थांगोन औ बिथिं गथ'फोरनि गेलेग्रा आरो हजायग्रा जोंहा जिसुनि माखासे दङ नै बेयावनो लानो हागोन आंबो दा लागोन आरो बेयाव साहा लोंदों नै लाल साहा लोंबाय माने टेन्टआवनो ओंखारनाय मोननायखाय लाल साहा लोंबाय आरो जोङो नैयाव जोंहा नै बिथिं आदाया मा खबर आदा मोजां ना मोजां माब्ला थांगोन नोंसोरलाय जानानै थांगोन दे थिगानो मैडम लोग यहाँ रोटी बना रहे नेपाली रोटी मैडम मोना नेपाली रोटी बनायदों थारमाने बेयाव फानो आरो बेखौनो जोङो जाबाय आरो ना माबायदि बनायो बिदि बनायो इससे बनाता है ना इसमें क्या रिंग है क्या गोथाव दे जानो जोंनि लकेलाव बनायनाय बायदि नङा थारमाने बिसोरनियाव बनायनाय स्टाइला बाङाय बेलेग जानो बिराद मोजां जायो आरो ना ये मैदा से बनाता है ना चावल से बनाता है ना एक कुलीन स्त्री थी और उसने उसे रोटी खाने के लिए विनती कर फाइनली जोंहा प्रग्रामा दिनै जोब्बाय
दायो नै ओंखाम जानो लाइन जाबाय आरो न दिनै ओंखाम जाखांनानै थारमाने जोङो बिनिफ्राय बिदाय जासिगोन आरो नै जोंना टिमा नै बिथांमोनानो दे माने बहुद सिस्टेमाव आरो ना बेयाव जानाया माने लाइनाव थानानै थांनो गोनां जायो आरो सेल्फ सिस्टेम आरो ना आङो दा जानायनि नुथायखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन मा मा बेदर जानाय जायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओइथिंबो मोनसे लाइन बेयाव गासै 4 काउन्टार बनायदों बिथांमोना 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर 4 नम्बर काउन्टार आरो ना जोङो 3 नम्बर काउन्टाराव हाबबाय आरो दा बैथिंनिया जाहैबाय बे 4 नम्बर काउन्टार बेनिफ्राय आरो 1 नम्बर 2 नम्बरा जाहैबाय नै बिथिं गाहायाव आरो ना बिथिं गाहायाव गोबां लाइन जादों नै ও স্যার ভাল না আচ্ছা মিঠুন না ভোক লাগছে নাকি আচ্ছা আরামত খাবো হ্যাঁ नै बिथिंनो माने जानो लाइन जाबाय आरो जोङो दासिमबो जायगासिम सहैथ'वाखै लाइनावनो दङ आङो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थादों नै जोंहा आदाया खायदा खालामनानै एकदम सिगाङाव सहैबायलै दै आदाया नै बिथिं लाइना नै बिदि जादों ओमफ्राय आरो बै गाहायाव 1 नम्बर आरो 2 नम्बर काउन्टारनि लाइना बेलेग आरोना बेयो दिनै जेनेरेल ओरैनो बेयाव बेनिफ्राय मा होनना बुङो दिनै बिबिसिनिखौ 3 नम्बर आरो 4 नम्बर काउन्टाराव होदों आरो नोंथांमोननो जोंहा नै दीदी लोग खाना खिला रहा है हम लोग को अभी दाल लेगा दाल डालो और सब्जी डाला है उसका बाद ये क्या मीट है आंटी मिठुन नहीं बे मिठुन बेदर नले मिठुन बेदर हुकान मास दालो आदा मोना बिराद सिगां जाथार माथो आदा दे जादो जाबाय था जाखांबाय आदा हा नै थिगानो आदा जाखांबाय मा जाखो मोनबा जाबावगोन लायबावदों मालाय बेदर होदेरानोलै दिनै बेदर होदेरानो होमबालाय गैला नाखौनो जाबाय जानोसै लोगोफोर नै मिथुन बेदर बेनिफ्राय ना गोरान बाथोन आलु भाजि दाउदै दालि बरिया इसुबाय दासो दे लासै जादो ना थांनायाथ' जाखानानै थांसै दा 2टा बाजि 2टायाव ओंखारगोन नोंसोर माजों ट्रेनजोंसो ना हा ट्रेभेलार दे जों आवगायनोसैयानो नै बिथिं जोंहा इसुबाया ओंखाम जासिगोन नै मा बेदरथाय दिनै मिथुन दे जानो होमबा नै बिथिं नै जोंहा बिथिं जाबाय थादों जाग्राफोरा जों जाखांबाय आरो माने जों थांसै नै बिथिं नै बिथांमोनाबो जाबाय थादों गोथाव ना बरिया दे ओइ স্যার ঠিক আছে ভালো হয়েছে না খানা দে খাও আমার ইলিয়াস আলী স্যারক এতিয়াই দেখা পাইছে ইয়া আজিয়ে লগ পালে স্যারক फार्स्टनिफ्राय दा दे थिग दङ लोगो मोनलायाखैमोन दिनैसो लोगो मोनलायबाय ना दे गोजोननाय थाबाय बिदिनो गुमैयाबो जादो थांगोन दा गुमै दिनैनो दे दायो दिनै जोबथा सानमोन हाबाफारिया दायो जोङो बिनिफ्राय ओंखारसिगोन आरो दायो जानायनि हाबाफारि सोलिबाय थादों जोंहा जानानै फ्राय जेसेबांखिनि डेलिगेट दङमोन गासिबो थांनाय जासिगोन आरो दिनै दायो जोङो आवगायग्रोसिगोन गुबुनफोरा माने बेलासियाव ओंखारगोन आरो जोङो थांग्रोसिगोन आरो दायो ना
अब्ला आङो भिडिअखौ गोबाव खालामला नोंथांमोननो दिन्थिदों जा नैथिं राननाया नै